सोलिबाय थानाय भारतनि जि राज्य सभा बे राज्य सभानि गेजेरजों जि कन्स्टिट्यूशन शेड्यूल ट्राइब एमेंडमेंट बिल 2019 जाय 6टा जाथिनो एसटी होनायनि जि बिल बेखौ लाबोनो थाखाय बिथांमोना जि एजेन्डा लादों बे एजेन्डाखौ माने विथड्र खालामनांगौनि सार्थआव गाबोनो बेलासिनि 4:30 रिंगायाव सिसिट'आ मोनसे आरेव लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 4 जनावहाय जों थि खालामनाय जादों। सेथि जना जाहैबाय जों अराङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 5 दखरा आफाद जेरै बरसला, माजबाद, अरां, बर'बाजार आरो रौता बे 5 दखरा आफादा बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे मोनफ्रोमबो बे ओनसोलनि एसटी जिखिनि दल संगठनफोर दोङो गासैबो बेवहाय बाहागो लागोन। आरो बेनिफ्राय नैथि जन हिसाबै उदालगुरियाव जों लादों। उदालगुरियावहाय जों बिथिं नोलोबारिनिफ्राय जागायनानै नोलोबारि, सनाय, उदालगुरि, गायजामाति, बर्नगाव, आम्बागाव आरो हरिसिंगा बे 6 दखरा आफादखौ लानानै उदालगुरियावहाय जों बे हानजा सुरनायखौ लादों। बेनिफ्राय थामथि जन हिसाबै जों टंलायाव लादों। टंला, पानेरि, डिमाकुसि, भेरगाव, खैराबारि आरो खाग्राबारि बिथांमोना टंलायावहाय बे हानजा सुरनायखौ खालामगोन। बेनिफ्राय 4थि जन हिसाबै जों कालाइगावआव थि खालामनाय जादों। कालाइगावआव मोदैबुरि, भगतपारा, कबिरालि बे 4 दखरा आफादा बेवहाय बाहागो लागोन। आरो बे हाबाफारियाव जों मोनफ्रोमबो एसटी जायफोर दल संगठनफोर दङ गासैखौबो खावलायगोन बयबो जाहाथे बाहागो लायो। आरो बेवहाय सिसिट'आ गोख्रों भाबै बे जिथु बिल बे बिलखौ विथड्र खालामनांगौनि सार्थआव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखायनो जेरैखि जाया बे बिला विथड्र जानांगौ। राज्य सभानि जि टेबोलावहाय प्लेस जानानै दङ बे बिला राज्य सभानिफ्राय बे बिला विथड्र जानांगौ। आरो कुनु दिना जों माने बे 6टा जि माने हारिफोर बे हारिनो माने जि एसटी होनाय बेखौ जों मानिना लानो हाया। खारन बिथांमोननो जुदि बे मर्यादाखौ होयोबा एसटीनि मर्यादाखौ जुदि होयोब्ला दानि एक्जिस्टिं एसटीआ माने गोदोनायाव दलें माने होना लाखानाय बायदिसो होननानै जों माने अनुभब खालामनानै मोनो। खारन दिनै बिथांमोना जथेस्थ उन्नत मोनसे हारि आरो बिथांमोनजों जों कुनु दिना कम्पिट खालामनो हाया। दा बेखायनो जुदि बिथांमोनखौ जोंजों जुदि सरजाबदेरनानै होयोब्ला जों फरायनाय बिथिङावनो जा माने एडमिशन बहाबा माने साख्रि बाख्रि कुनु मोनसे बिथिङाव जों माने आवगायनो हानाय नङा। आरो गासैबो जायगाखौ बिथांमोनानो आवग्रिगोना बे रोखा। दा बेखौ नुनानै जों माने गोख्रों भाबै बिनि बिरुद्धि जों माने आन्दलन खालामगोन। सिगां थांनाय बारावबो जोङो जिथु जि माने बिनि थाखाय बेखौ विथड्र खालामनांगौनि सार्थआव जों आन्दलन खालामबोदों आरो दाबो खालामगोन। आरो बे विथड्र जायागौमानि जों खालामबायानो थागोन। गोख्रोंनिफ्राय गोख्रों जों आन्दलन जों खालामलांबाय थागोन। बेनिखायनो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो एसटी दल संगठन मोनफ्रोमबो एसटी गामि आफादफोरा जाहाथे लोब लोबै बाहागो लाफैयो बे आन्दलनाव। आरो बे आन्दलननि गेजेरजों जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जों हकियनि होयो जाहाथे माने बिथांमोना बे बिलखौ जाहाथे कुनु प्रकारे जोंनि गेजेराव माने नारसोमनानै होआ, जोंनि गेजेराव लाबोआ। दा बेबायदि हकियनि जाहाथे जों गोख्रों भाबै मोनसे मेसेजखौ जों हरनो हायो बेनि थाखाय बयखौबो बाहागो लानो खावलायबाय।